guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल फिनिक्स जाबाय खोब गोसो गोथार बारगोनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लाबोनाय जादों स' बे टपिकआनो जाहैबाय गोदानै बिटिआरआव गामि हाबनायनि सोमोन्दै सावरायगोन स' गिबियावनो जायफोरा आंनि ब्लगाव फैदों जाहाथे स्किप खालामाजासे जाहाथे जोबजासिम नायो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खोनाय बेलेगाव दं बेखौबो थुनानै अल खालामनानै ला आरो जेसेबां हायो लाइक शेयार कमेन्ट खालाम स' रायजोफोर गोबां मोजां खबर स' बेखायनो शेयार खालामनो लुबैबाय मैयानो होबाय जाहाथे आं दिनैसो बानायनाय जादों ब्लगखौ मैया टाइम मोनासै रायजोफोर स' बेखायनो बानायनाय जादों स' बिटिआर सुक्तियाव जाय दफा हिसाबाव 3.1 क्ल'जनि गेजेरजों जाहाथे बाउन्डारि एक्सटेनसन ब्लेस माने दाजाब दानख' खालामनायनि सुबिदा दंमोन बेखौ 60 गामि स' सिगां 41 हाबबाय दा 19 गामि सोसननायनि मोनसे लिस्ट ओंखारदों स' बेनि थाखाय सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरनि थाखाय जाय गामिफोरा लिस्ट ओंखारदों बेनि थाखाय मोजां खबर स' गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नटिफिकेशन फैदों जाहाथे जिल्ला बेंगिरिनो नायनो थाखाय बे लाइजामखौ हरनाय जादों जाहाथे भेरिफाइ खालामनो थाखाय स' हयथ' थाबैनो नोंथांमोना हाबनो मोनगोन बिटिआरआव स' बे गामिफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों जाहाथे नोंथांमोना बे गामिफोरखौ निउसआवथ' नायखाबाय थेवबो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांखौ फोरमायनो नागिरदों जाहाथे एक नम्बराव लखि फटार फरेस्ट भिलेज बियो फरेस्ट भिलेज जयसिरि रेभिनिउ भिलेज 3 नम्बर राजकर बालिजान फरेस्ट भिलेज फासलागि मिलनपुर फासलागि मिलनपुर फरेस्ट भिलेज बालांगुरि एफआरसी गजनजुलि एफआरसी हिमाजुलि एफआरसी नंगवान जयपुर एफआरसी गजनपुर फरेस्ट भिलेज हिमानी लखि फटार गांव रेभिनिउ भिलेज नगरिया गौर बालिजान रंगपुर एफआरसी उरहिलगा रेभिनिउ भिलेज आमलगा फटार रेभिनिउ भिलेज दपदपी मानसिरी कसारी बनिया गांव दुआंबारी दफला फटार रेभिनिउ भिलेज औबारी फरेस्ट भिलेज दैमालु फरेस्ट भिलेज दक्षिणखिला रेभिनिउ भिलेज स' बेनो रायजोफोर 19टा स' गामि बे हाबनायनि लामायाव जाहाथे लिस्ट ओंखारबाय स' बे गभर्नमेन्टआ जिल्ला बेंगिरिनो दैथायहरबाय जाहाथे भेरिफाइ खालामनो थाखाय हयथ' थाबैनो नोंथांमोना बे गामिफोरा बिटिआरआव हाबनायनि लामायावथ' गोबां मोजां खबर जाहाथे बेखौनो शेयार खालामबाय जाहाथे नोंथांमोना जाहाथे धैर्य हमनानै जाहाथे सानैसो थाबानो जाबाय निश्चय गभर्नमेन्ट नटिफिकेशन ओंखारगोन जाहाथे भेरिफाइ जानायनि उनाव दा क्लियार जायाखै जास्ट लिस्ट ओंखारदों बे लिस्टखौ जाहाथे भेरिफाइ खालामगोन भेरिफाइ खालामनायनि उनाव जाहाथे गभर्नमेन्ट नटिफिकेशन ओंखारनाय जागोन स' बेखौनो शेयार खालामबाय रायजोफोर जायफोरा हाबबाय बिराद मोजां नाथाय जोंनि गामियावबो थालांबाय स' हयथ' निश्चय उनाव हाबनो मोनगोन खाबु थागोन निश्चय जोंबो मिजिंथिबाय जाहाथे आरो बाखि जायफोरा बिटिआरआव हाबनो थाखाय खाबु मोनहां जाहाथे बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरो जाहाथे निश्चय डेभेलप जाथों जाहाथे बिटिआरआव हाबनानै बेखौनो आसा खालामो स' जायफोरा रायजोफोर बेनि गेजेरावनो मोनसे दुखु नांथाव जाथाय बेखौ सावरायनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना
जाहाथे सांग्रां जायो दाखालि बावैसो ट्रेक्टरजों हालेवनानै जोंनि बर' माहारिनि सासे लाइमोना जाहाथे एक्सिडेन्ट जादों स' बिनि थाखायनो जाहाथे जोंनि गोबां माहारिनि लाइमोनफोरा ट्रेक्टर सालायो जाहाथे दैज्लां बोथोर नालाय स' बिनि थाखायनो जेब्ला ट्रेक्टरा फासियो फासिनायनि उनाव जबरदस्ति खालामनाङा जाहाथे नोंथांमोना नायनानै साबधानै खालाम जाहाथे सांग्रां जानानै जाहाथे खामानिखौ मावो बे ट्रेक्टरानो बेलथायनानै जाहाथे बे जिउ गोमानाय जाथाया जाबाय स' बिनि थाखायनो आं दाखालिनिफ्रायनो शेयार खालामनो लुबैबाय थादोंमोन जाहाथे आं बावगारना थायो स' दिनै सफैबाय बेखायनो बेखौबो बेयावनो बे टपिकखौबो सोना होबाय रायजोफोर बेखायनो जोंनि जायखिजाया जायफोरा ट्रेक्टर सालायो बिथांमोना जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय जाहाथे नोंनि नोंजोंनो नोंनि परियालफोरा जाहाथे न'आव नेबाय थायो जाहाथे नखर संसार सोलियो बेखायनो ट्रेक्टर सालायनाय गोबां साबधान जानानै सालाय स' गोबां जायगायाव फासियो ट्रेक्टरफोरा आरो जायफोरा साख्रि बाख्रि गैया उफाय गैया ट्रेक्टर सालायनानै जानो गोनां जायो नङा होमबा स' बेखायनो ट्रेक्टर सालाया होनबाबो थाबा जाया नखर संसार सोलिया बेखायनो सालायबाबो गोबां सांग्रां जानानै सेफटि खालामनानै जाहाथे सालायबानो जाबाय बेखौ खावलायनाय थाबाय होनानै आंनि ब्लगखौ जोबजासे नायबाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खनाय बेलाइकन दं बेखौबो थुनानै खालामना ला आरो जेसेबां हायो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बेनोसै जायफोरा इउटुबाव नायो फेसबुकखौ फल' खालामना ला जायफोर फेसबुक नायो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग